खुलुमखा जोंनि जद त्रिपुरा सारकनो जों फायनाय 15-16 अक्ट'बर जोंनि TWF बाय अर्गानाइज खायजाक जों कायसा फुड फेस्टिवल नारखा 15-16 अक्ट'बर थाय अंनाय मानिक्य कोट आ जागाव उद्बोधन खायजाकनाय 4टा समय जोंनि 4टा to 9टा 10टा जरा जों बुसुक थांमाननाय जत त्रिपुरा सारकनो जों अर फाय मानजाना बागै पयनाय जोंनि स्टल दङ 10-12टा उद्बोधन खायनाय जोंनि महाराजा दंखायनाय ब निजे दंनाय ताई जोंनि अ जागाव कम्पिटिशन दंनाय फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज दंनाय जों स्टल जोंनि चायनानाय कम्पिटिशन नि बागै जों फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज दनो ताई जत जोंनि अल त्रिपुरानि नाय दंनाय न जों जोंनि फुड फेस्टिवल फायै मानजाक नाना बागै जोंनि जा गथक जोंनि जा बरक जोंनि सिरि सिटियाव जों भाइके जासाय फाय अबनो फाय जाना बागै खाबै खाबै कयो जों आगि कुसुम कुसुमो थक सारा मस्ला सारा मानै जों जोंनि त्रिपुरा सारक इन्डिजिनियास रक अ त्रिपुरा हास्टेनि इन्डिजिनियास रक भाइके जोंनि जामुंनो जालाय अबो जों मानथौरिनानै जायतकनाय जों जत सम्भब हर बायसंबै फालनानै ज्रेस्टा खायनाय वासंबायबो आसगनो बुसुक मान जों ज्रेस्टा खायनाय फायदि जत त्रिपुरा सारक जोंनि फुड फेस्टिवल न नायथक थक खायना बागै जों आरो जोंनि एन्टारटेनमेन्ट बागैबो जोंनि आगि सिरि सिटियाव रिजार्भ मानि रिजार्भ जादि कलिजाबो दंनाय जोंनि रिजार्भनाय बो जों नाहानाय आबागै जों जत नरक फायखान जोंनि फेस्टिवल नायथक थक नाय मोसांनाय जों नर एनकारेज खायफैदि जोंनि इन्डिजिनियास जों नारना बागै जों अब खायो जोंनि फुड फेस्टिवल नरनो सारा जों अब सक्सेस ओंला खायमा दङ आबागै जों नरनो खाबाय खुबै गयजावो ताइसा सानाय 15-16 अक्ट'बर समय हिंगे 4टानि सिमी नरक जतनो अ समय फाय मानजाना बागै जोंनि फुड फेस्टिवल फायै जाय जा फायना बागै न जतनो कयो खाबाय खुबाय आसनो हामबाय जों अर हामबाय जों अर जोंनि जागा जों आस्ताबल नायमानि जों मायाङै जों जागा किसा चिकन ओंखा जों मानिको कोदो आबागै जों 12टा स्टल खायमानो बायरेनिबो जों बुसुक बरंनो रिमान जों रिखा अलरेडी आबागै चिन्ताय जागा करिखा बायरेनिबो फालफायो पुइलानो जोंनि बुबाग्रानो खुलुमबो ताई जोंनि त्रिपुरा हास्टेनि जत बरम गोनां जों माने खाजानि दाखुक ताई बुकुक संनो आं खाबाय कैसा दिनै मिडियानि बिसिंथिखाय कयमु फायनाय 14 अक्ट'बर 2023 जोंनि खुमुलुंग कैसा कतर लुकुथुम पान्दा ओंनाय मियाखायबा मेगा मास गेदारिं अल लुकुथुम पान्दा आबो जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड सानमुंनो गैयै पान्दा ओंनाय जों फुनुगनानि नायो जों प्रमाण दिनानि नायो जे त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सारक त्रिपुरा जोग्रक जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड सारायासा ताइसिनि थांगै दंनानि अ त्रिपुरा राज्यआव जों बास खाय दंनानि जोंनि ताइ लामा करिखा आबुनि बागैनो फायदि खाजानि ताकुक ताइ बुकुक सं अब सुदु आनि साइचुंगिया निनि साइचुंगिया जतनि बागैनो जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांगौ जोंनि नेक्स्ट जेनेरेशननि बागै नांगौ आबुनि बागै अ सानमुंनो जों दिल्लीनि जोंनि दिल्लीआव प्रधानमन्त्री स्वराष्ट्र मन्त्री जत मन्त्री आदम रक बरकनो मेसेज रिनानि बरक इ वानसुगै माननि जे त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सारक बेलायखेनो नांखाना ग्रेटार त्रिपुरालेण्ड हिनि वानसुगै मान दिनानि आबो निनि आनि जतनि फान नांगौ जतनि सुबासु नांगौ जत फायनानि नांगौ अ जागाव जों ताबु राजनैतिक खायलाया अर जों दफानि जोंनि नांकुक मानि जोंनि हा आबोनासो जों नांग्रावो राजनैतिक अलग खायलायानो जों पुइलानो जोंनि हानाव जों रखा खाय नारिक लायग्राना बयबो सेक जागिया खालायो जों नारिक लायग्राना आबुनि बागै जतनि सुबासु नांगौ खाजानि ताकुक ताइ बुकुक सं आबुनि बागै जोंनि अ मेगा मास गेदारिं कैसे प्रमाण दिनाय जे सारा त्रिपुरानि आनाचे कानाचे जों अर केबो कसा केबो कर्म केबो कख्रान हियावो इ त्रिपुरा सारकनि बागैनो ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांगौ हिनै वानसुगै मानानि जत अ हानि अ हायुंनि बररक
abo o message kototno jeng rinani bagino jottono a salcha nukhungni nangkukmani samungno yakari phano jeng chini nangkukmani puila hangkai Greta Thunberg se aboni yagolose tai nukhungni samungu aboni bagai jottono angkoyo chini o 14 tarigo mega mass gathering ko jottono haye sokpaina bagai 11 tani bisingono jeng khumulungo haye chini kanmung tumung bai jeng jottono naithotok haye ti prasad hansa kok baksa yapri baksa bobagra bai baksano bobagra chini buskango jeng bobagra ungklogo tabuk botongo jeng bobagrani bongso dorok ba ne wansu grimanani bagai haidi jottono phaibedi hine ang jottono ani khabai koijawo jotono khulumbai kha।